सानफ्रोमबो फुंनि समाव उदै खालियाव गाइखेर दाखा जायोब्ला मा जागोन? उदै खालियाव गाइखेर दाखा जानाया मोजां नामा? फुङाव गाइखेर दाखा जायोब्ला मा जागोन? बेखौ गोसोआव लाखिनांगौ दि गाइखेर दाखायाव गोबां निउट्रियेन्ट्सफोर थायो जाय सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां। बेजों लोगोसे गाइखेर दाखायाव प्रबाय'टिक्सबो थायो जाय बायदि रोखोमनि सावस्रि जेंनाफोरखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। बबेखानि सुबुंफोरा सोंथि खालामो दि फुंनि समाव उदै खालियाव गाइखेर दाखा जानो हागोन ना हाया? जुदि आइजोफोरा उदै खालियाव गाइखेर दाखा जायोब्ला उदै सानायनिफ्राय रैखा मोननायजों लोगोसे दोगोन खान्थियाबो गाहाम जायो। उदै खालियाव गाइखेर दाखा जाब्ला दोगोन खान्थिया गोख्रों जानायजों लोगोसे बेयाव थानाय मोजां बेक्टेरियायाबो मोजाङै हजम जानायखौ लाखिनायाव मदद होनो हागौ। जुदि नोंथाङा फुंनि समाव उदै खालियाव गाइखेर दाखा जायो अब्ला देहानि बेगेंफोराबो गोख्रों जानो हागौ। बेयो मोदोम रोदाखौबो गोख्रों खालामो। मुंख'जाथाव दि गाइखेर दाखायाव प्रटिन आरो केलसियाम थायो जाय सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां। जुदि नोंथाङा नोंथांनि इमिउनिटिखौ बांहोनो लुबैयो अब्ला उदै खालियाव गाइखेर दाखाखौ जानो हागोन। बेखौ गोसोआव लाखिनांगौ दि गाइखेर दाखायाव प्रबाय'टिक्स थायो जाय सासे सुबुंखौ बेरामफोरनिफ्राय गोजानाव लाखियो। आंगो खोनासंगिरि नोंथांमोन, बेवहाय मुंख'नाय आदब आरो दाबिफोरखौ गुबुन गुबुन फोरमायथिनि फुंखाफोरनिफ्राय लानाय जादों। जायखिजाया फाहामथाय एबा सुबुरुनखौ बाहायनायनि सिगां जेब्लाबो सासे डक्टर एबा रोंग'सारनि सुबुरुन ला।